हेलौ लोगोफोर, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। दिनै आं संनो नामायदों लाफा मैगं ओमफ्राय ना गोरान बाथोन। बेयावहाय आङो दिनै खुसि पियासखौ हानानै लाबाय, सामब्रामखौ आरो सामब्राम गुफुरखौबो जिरनानै लाबाय, ओमफ्राय आरो जिरा एसे रेडि खालामबाय। ओमफ्राय आं दिनै कुकाराव संनो नामायदों। लोगोफोर नायदो जे आङो हरबाय सामब्राम गुफुर आरो जिराखौ आङो लोगोसे हरबाय आरो बिथिं संबाय थादों बाबुनि दाल। ओमफ्राय नैबेखौ गारबाजों एसे सोमावनानै होनांगौ पियासफोरखौ, जाहाथे खामखावा जाथों बेनि थाखाय। ओमफ्राय नोंथांमोना कुकाराव सङो ना सङा? खिन्थु आङो बिलाइ मैगंखौबो कुकाराव सङो। मानो सङो होनबा सर्टकाटावनो जायो, जायफोरना टाइम गैया, डिउटि सिउटियाव थाङो। नोंथांमोना संनांगौ आगैमोन आं बायदि। लोगोसे ना गोरान बाथोन आङो रेडि खालामदों दिनै। लाफा मैगं बा मैगं मैद्रु बिलाइ मैगंजों ना गोरान बाथोन, बर'नि अरिजिनेल मैगं गोथावनो मोदोमलायनाय जादो ना। नै आंना तावाया गरम जाबाय, बेयाव आङो एवहरनोसैलाय। बेखौ आङो एवबाय, ओमफ्राय एवनाया बांद्राय गोबाव एवनाङा, मिडियाम पावाराव होनानै एवनांगौ। एवहरबाय आङो। नोंथांमोना आरो सामब्राम गुफुर होयोबाबो होजागोन लोगोफोर। आं होआखिसै, आङो सामब्राम गुफुरखौ दाहाय उनाव होनो सानबाय। ओमफ्राय आं बेयावखायनो खालि फानलु होनानैल' आङो एवहरबाय आगैमोन। नै नायदो एसे मोजांनो एवबाय आरो लोगोसे बाबुआ नै आं बायदि बेबो सामब्रामखौ एवनानै गेलेबाय थादों नै सफायाव। आं बेखौ सोंबाय, बाबु नों मा खालामदों? बियो होनबाय आंखौ, आं मैगं संदों। अके होनबाय आङो। ओमफ्राय आंना ना गोरानखौ एवखांबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो बेखौ सुनांगौल' मोजांनो दैयाव। बेखौ आङो नायबाय माबादि जादों, ओमफ्राय जारौ जाथारबाय, हनै मोनबाय मोजाङै। ओमफ्राय आं दैजों मोजां सुना लाबाय, खनब्रै खनबासो आं आख्लायनानै लाबाय। ओमफ्राय मिक्सार बाथियाव होबाय आरो बेखौ ना आङो एवनोसै, पेस्ट खालामहरनोसै होननानै। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे नै धुनिया मस्ला बिलाइ बाङाय आरो सामब्राम गुफुर गोथां बाङाय आङो रेडि खालामबाय। बेखौ लोगोसेनो होनो सानबाय। नै आरो संख्रि एसे होनांगौ, ओमफ्राय सालायनि टेस्टआ फैयो। ओमफ्राय थाव गोथां माने जानाय थाव, सरसानि थाव। ओमफ्राय नै एवखांबाय, एवखांनानै आं बेयाव खुरैयाव एरननानै लादोंमोन लोगोफोर। नायदो खुरैयावथ' एरननांगौ जाखायोना पेस्ट खालामनायनि उनाव। मोजांनो ग्रेन्ड जाखायो। नै नायदो जा स्मुथनो ग्रेन्ड जाखायो। नै नायदो लोगोफोर, नोंथांमोनहाबो लाफा मैगं बा लाइ लाफा मैगं मैद्रु बिलाइ मैगंजों बेबादि ना गोरान खेनसे जालाय, बोसोराव खेनसे जाबादि गोथाव मोनो। लोगोफोर नायनायनि थाखाय थेंक इउ।